आइफोन थिखोनायदों आइफोन नुदोंना नोंथांमोना बे आइफोनखौ नोंथांमोना नांगौब्ला ओरैबायदि कल खालामो ओइ आइफोन दखानाव नोंथांमोना नङा नोंथांमोना नैबे आइफोनखौ बायनोब्ला बङाइगावनि हस्टेलाव थांनो हागोन होखाबाय आं Hello guys. Kaligaw na mani kuma. Gelaw jat. Ini kana ya gelaw jat. दाख्लैनि भिडिअ आंना नै जोंहा थाइजौ खाजि जानो नागिरदों फोथाराव लोगोफोर नायलाय नै हगासिनो बेहालाय मानो थाइजौ खाजि जानो नागिरदों जोंहा नै फोथाराव थौसि लाबोलायनानै थाइजौ खाजि जादों दिनै गाइसमोन नायलाबायथारदो जोंनि भिडिअखौ नै बिसिनि थौसिया दिनैनो बारा रोसियानो ओमफ्राय मालाय ब्लग खालामनो नागिरदों नै रोसिगोना थावा आयौ आंनि खानाया खाथ'नानै माबाया गिदिरथार ने खाथ'नांगोन अरदो पलिटेकनिक कलेजाव लोगोफोर मानि सर' बोथोराव jadi nih petar orang set aja jangan pedang. Sinaliau mana mita jahinya nanti pasal anak pedang ya, ambil menjalan aja kan. Ampai nih saja dewasa dong, panlu ampai ya nih. Jiko rogas nih boleh deh hal deh, ampai dijai songkri mana ya tuh, beta itu kok boleh nanti ampai nih. जोंना थाइजौआ थियारि जाथारबाय ओमफ्राय जानोसै एबार आं हारसिं सालायदोंबाबो ओहो दाख्लैना मोजां नायखा भिडिअ ओरै हो लाइक साबस्क्राइब खालामोब्ला नै सिया दंखायो हाया आंहालाय बोरै होननांगौ जाम मोजां खेबदोंलाय खेब भिडिअला माल इदिन दियो थौसिखौ आमरां गुफुराखै जा मुलुगनिफ्राय आं नायो थाइजौ फाजा जानो नागिरदों बे देदोंमोन आं ना जागाजां ओमफ्राय फट' गैया नै नायनायाव मुलुगरान फोथाराव गाबख्रावजोब्बाय फानलुआबा बेसे बुरजा आलासि बे थौसि देनायखौ ओइ स्कुटि सोलोंगासिनो नालाय ओरै खोमसि नुबाय दे जायलाया फानलुखौ न'आव देनानै लाबोफानो होनदोंमोन ओमफ्राय आङो इसोरो नेनो हाला होननायखाय आङो देनानै लांबा जाया होनदोंमोन ना नाङा न'आव देनाया पिसकुल जाया प्लास्टिकखौ लांफिनांगौ हाय दख'ना थानांगौ आं लागायनो हानाय नङा थौसिखौ लागायदों थौसिखौ सोनानै लांगोन नों थौसिखौ बावनो सोना लांगोन होमबालाय माथो साम'सिजों लगायबाय हरलाय सिनि आं लोंसै एसे साम'सि साम'सा दै लोङा उदै बुंजोबबाय हालदै गुबुरजों एसे नङाबा कालारिं गानबोनो गोसो बिथारामोन थाइजौआव हालदैयाव थाइजौ होदो बियो दहायनिफ्राय गोब्रामगासिनो हालदैयाव थाइजौ होगासिनो थाइजौआव हालदै होगासिनो दङ नोंथांमोना सोरबाफोर थाइजौआव खान्थाल थाइजौआव हालदै होनानै जागोन ना जाफेराखै ओमफ्राय जों खिन्थु होयो कालारा एसे मोजां जानायनि ओमफ्राय ओजोंहाय नै फैसा दङ आरोना जों बेजों दायो थान्दा लायनानै बे जायगायावनो जानाय जागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय बिथाङा ब्लगार बानायदों नै लाबाय थानांसिगोनहाय आंनि भिडिअखौ होनांगौबा दानख्लाजोबगोन आं होनब्रा होनफिनलाय नै आंनासो हाबलायलांबाय आंनासो हाबलाय नै जोंहा थालिर बिलाइयाव गिदिर बानायजोब्रा देखायदोब्रा आइफन थिखोनायदों नै थिखोनायदों आइफन नुदोंना नोंथांमोना बे आइफनखौ नोंथांमोना नांगौब्ला ओरैबायदि कल खालामो ओइ आइफन दखानाव नागिरबाथाय नोंथांमोना नङा नोंथांमोना नैबे आइफनखौ बायनोब्ला बङाइगावनि
फाग्लासो नामा थांनो हागोन www होखाबाय आं नाम्बारखौ खोन्थानांगौमोनब्रा थांनो नाम्बार खिन्थानांगौ रानबाय नै ओमफ्राय मबाइला बेनि नङा आरोना आंनि नङा गाइसमोन मबाइला माने आं बेनिसो ओरैनो डायलगसो होदों आरो बेनिसो थाइजौ रानग्रानिसो जोंना रानबाय नै थाइजौखौ लाइ बिलाइयाव मा होनो दैयाव हरलाय हरलाय आंनो होनांला माखौ दामफ्लिफ्लि मिनिबाय थादों ओइ लाइ बिलाइखौ गोथावथार नामा थाइजौआ जानो गोसोब्ला नोंथांमोनाबो सोरबा जानो गोसोब्ला थालिर बिलाइ लानानैहाय फोथाराव एसे थान्दा जायगा लानानै साया जायगा लानानै जाहैनो हागोन आरोना होनबाना एसे माइन्ड फ्रेश जागोन जोंनि बायदि फ्रेश मोननोसै गन्थंआ अरगिगि जालाय सासे जाखांबायानो आं हाला नोङो मा सोरखौ आंखौ खेबदों बै अखाफोरखौ नायगिरदोंमोन आरोना ओमफ्राय खनदेन जादों सर जाला मोननाथारबाय ओमफ्राय थाइजौखौ जों जाखांबाय आरोना ओमफ्राय माबाया भिडिअ मोज्ले गाइसमोन जोंना दाम खमनिसो मबाइला मोनाबानो ओमफ्राय मोजां जाया केमेराया मोनाथारबाय सोरबा बोखा फैलायनो अखाफोर ओंखारलायबाय अखाफोर गोलोमजोब्बाय जाखांबाय जोङो ओमफ्राय मोनाथारबाय नालाय खारनोसैमोन गिनानै ओमफ्राय जोङो दाखालि हिनजाव गोदान हौवा गोदान नायहैदोंमोन आरोना गामियाव ओमफ्राय ओमफ्राय जोंनो फैसा 200 होलांदों माने फाइन लाखिदों गामिनिया एसे रुल्स दं आरोना बेफोरखौ नै जों नोंसिनि फाइन लाखिनांगौ जानसिगोन ओमफ्राय जोङो दा मा होनो माबा क्लियार खालामजोबनो हायाब्ला जोङो मा होनो फाइन लाखियो ओमफ्राय बिदिनो एसे फाइन दंमोन 200 थाखा ओमफ्राय जोङो दा बेखौ मिथाइ जानो नागिरदों थाइजौ जाखांनानै जों मिथाइ जानोसै ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय दा मोनाबायबो जों जेराव मोनाथारबाय गामिनि फोथारावनो दङ ओमफ्राय जाखांनानै थांसै आरोना ओमफ्राय भिडिअफ्रा मोनाबा जोंना एसे मबाइलाबो दाम गोसानिसो नालाय बेखायनो भिडिअआ जा मोजां जायो नोंनिखौ दोनथ'दे भिडिअआ बेखायनो मोजां जायो आरोना दाम गोसानि मा होनो मेथाइया सफैबाय आरोना मुरि दङ ओमफ्रायो नै बेवहायनो जानोसै बेफोरखौ एसे फोस्रांनानै ओमफ्राय प्लास्टिकखौ दोनथ'नो हाया ना मा जाखो दोनथ'दोब्रा मेथाइखौ लागायनोसै होनबायानो लानानैसो खारजानो लागायदो प्लास्टिकआवनो प्लास्टिक गिदिरावनो लागायदो थाइजौ जाखांबाय मेथाइ जानोसै ओमफ्राय न'आव थांसै मोनाथारबाय मामोन इयो स्लाइस मोनलोंबाय नै फायेननि फैसा लाखिनायजों फायेननि फैसा बावलायसो बियार नङा आरोना बियो स्लाइस थान्दा ओमफ्राय नै नै मेथाइया माने बेखौ लगायनानै एसे थान्दा बेनि मेथाइनि फैसाखौ ना हौवा गोदाननिजों मेथर फैफानायनिफ्राय लाखिदों जों जासोबाय ओमफ्राय जों साब्रै साबा 7जनल' सिख्लाफ्रा माखासेया थाङाखैमोन ओमफ्राय जोंहा लाखिनो